गिबियावनो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो आं बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो नोंथांमोना नारांजों होनबासो बुजि मोनगोन खन्दा भिडिअखौ नायबा बुजिना मोना बेनिखायनो आं बुंनो सानो जेसेबांनाखि जोंनि बर' सुबुंफ्रा बाहेरायाव खामानि मावनो फैयो सोरबा माबेबा मोनसे थांखिजों फैयो सोरबाबा न'खरनि थांखिजों फैयो सोरबाबा न'खरखौ फोजौनो आरो थोजासे रां खामायनो आरो न'खरखौ फोसाबनो बेनि थाखायबो फैयो गोबाङानो नाथाय सोरबाफोर बायदिया न'खरखौ फोसाबनो फैनाया सोरबाफोरा न'खराव सोरबा दुखु दाहा मोननाय बा मोनै मा साननानै थायो जेब्ला मानसिया गाहा दुखु गोलैगोन सोरबा सासे सुबुंनो फोरमायना होगोन अब्लासो जों बुजि मोनो नाथाय जेब्ला बुजायना होआ जेब्ला समाव गोबाव समखौ लानानै जेब्ला जोङो माबा मोनसे जाहोनाव एबा जों मिथिनो मोनो थिग बेबायदिनो सासे सुबुङा न'खरखौ गारनानै गोबाव सम जाबायनो दासिमहालागै न' फारसे गिदिंफिनाखै आरो बिनि बेसेबांनाखि लोगोफोर दङ दिनै बिसोरनि लोगोफोरा न' फारसे मोनहैजोब्बाय नाथाय बे सासे सुबुङा न' फारसे मोनहैफिनाखै बिनि गासैबो डिटेल्स आरो सासे सुबुंनि लिरनायजों फोरमायनायजों बेखौ आं नोंथांमोननो फरायना खोन्थागोन आरो नोंथांमोनाबो मोजाङै खोनासंलांबानो जाबाय आरो बे सुबुंनि फेसखौबो नायनानै नोंथांमोना सिनायनो हायोबा न' फारसे कल खालामना फोरमायफिननो हागोन आरो बे सुबुंखौ लोगो मोनोबा एसे मोजाङैनो मा दुखु मोनदों बेखौ सोंनो हागोन मानो होनब्ला जाय सुबुङा गोमानानै दङ बिनि न'खरा बयबो आसा खालामो जे बाहेरायाव थांनानै मा जाहैखो मा जाहैयाखै मा हालोदाव दङ मा हालोदाव गैया बेनिखायनो आंनि भिडिअ बानायनायखौ जुदि नों बिथां सुबुङाबो जुदि न' फारसे थाङाखैब्ला दिनै आं बेखौनो खावलायो थांनाय जायाखैब्लाबो मानि जाहोनाव थांनाय जायाखै न' फारसे फन खालामनानै खबर हरनांगौ मानि थाखाय थांनाय जायाखै नङाबा नोंनि फारसे आसा खालामबाय थायो बयहाबो मालिक थायो बयहाबो बिदा फंबाय थायो बयहाबो बिब' बिनानाव एबा बिमा बिफा थायो आंनि फिसालाया बाहेरायाव दंहैयो आंनि फंबाया बाहेरायाव दंहैयो होननानै गोबां सुबुंफ्रानो आसा खालामो मा जादों मा जायाखै बेबादि सिरियै फैनानै डाटा एसेबाबो न'खर फारसे खबर होनांगौ आंनिफ्राय गुरैयै बेखौनो आं खावलायो दा आं नोंथांमोननो फोरमायना होनि बेयाव लिरनाय दं बिथांनि बिरदाव नार्जारि गिबियावनो गासै आंनि फेसबुक नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय बे स्क्रिनाव नुनाय मानसिया आंनि असे बिदा जायो माय ब्रादार दिनै बेसेबा गोबाव जाबाय बे मानसिया तामिलनाडुआव खामानि मावहैनो थांनाया नाथाय दा बहा दं जेबो न'नि फारसे खबर गैया आरो बेजों थांफानाय लोगोफ्रा न'आव फैफिनबाय नाथाय बेनि लोगोफोराबो जेबो खोन्थानो हाया बे बहा दं बेनिखायनो बे मानसिखौ सोरबाफोर नुदोंब्ला एबा लोगोआव सोरजोंबा दंब्ला प्लिज बे होनाय नम्बराव कल खालाम नोंथांमोननो आं फरायना खोन्थानि 9678481076 आरो मोनसे नम्बरबाव 7620831557 बेनि फुल एड्रेसा जाबाय मन्जु नार्जारि भिलेज नं 3 माइदांस्रि डिस्ट्रिक्ट सनितपुर पिअ बातासिपुर गोजोन्थों दा नोंथांमोना आं फेसबुक खिन्थानाय नै बे बिथाङानो नोंथांमोना नायनो हागोन नैबे आरो नैबेबो दुखुनांथाव सोरबाफोर खबर होबानो जाबाय बेसे आसा खालामदों न'खरनि मानसिया एसेब्लाबो खबर हरनांगौ जाय बिथाङा बाहेरायाव फैदों दा आंनिफ्राय गासैखौबो गुरै खावलायनाय आरो जाय बिथाङा गोमानानै दं ना सिरियै थाखुमानानै दं बेखौ एसे न'खर फारसे एसे खबर होफिनबा आंनि थाखाय गोजोननाय थागोन एसेनोसै गासैनिसिमबो जय बर' हारि।